Sekelar neng malah jadi kujunjaro neng kok salu si ketika mau hal yang kujunjaro ini salu andor sekarang welcome jempol langsung naik angkot sana konteknya terus kami salu tebo jara tahu supaya bo bazara finally musuh itu naik nasi itu naik jempol dulu sini orang sana madu itu naik konteknya sini kinang itu coba jeng Biokjangan ini coba, hal ini mana dia coba no, sengkerak kayak mati sana, kerak kaki saya punya, kayak sini tina lagi no, hanya mana, abu ni bagi no, jeng hancam no. Ini jeng, sini satu mana, kalau ini jeng, निर्वाचन आगे जे सुलोकान mana, satu waktu manjaga सुलोकान mana, mesin kolom tekik lagi ऐसे कैसे लोग छोड़ जाएंगे लामा वाली फिर जाएंगे केस खिलाये किरीमा में किरिया खिलाये जों खांचा ने orang खिलाये जों सोबा खिलाये खिलाये इमु दिनै जों जोंनि हानि सासन खिलायनानै एदिसिबो जों हानमान जोंनि ताखौ उमाशंकर बन जिदिरि दामान माया mau kasih kong jawab kai general rekan manjiran itu boy dosa cinti perasaan aku itu apa ya cinti perasaan saya kayak deklarika mau sobrika sebaiknya lekhamane dinau sini taku masuk orang gari guru sebaik dibaca kirim sincang kan তারপরে তো কাইথনি হামারি sini joto ni kolom tu hamjang mani bay sengke playang boy sini takut no sini bobagan sengkerak selama mangka mau kasar lain mangi kaman ni haklayo takuro noro langsung ini di lepron kebangga bosor di proses tewo edisional nakri angka regional party ko kebangga karena itu kintu bobagan ni tifan bay edisi asumani sasana asumani ya bolo koila jeta bubagra kebangga jaga জনসভাও যে কমিটমেন্ট লিখা যে কক সাকা অমংখা গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড नि फार्स्टे ये रंगनि एजुकेटिव मेम्बारनि जे मिटिं आसुगो आरो सिद्धांत अंखा मन कासे कमिटि खलाय दिखा जोंखौ सुलगान लिखा चिराग खखलायजा অনেক কিছু নসং লামা হিমব তখিমলাইজা কিন্তু বন তাবো আইন পরিবর্তন আইন সালামই বনি রুট ম্যাপ ডিমার্কেশন খালায়ে বেঙ্কি বেঙ্কি গেরকাতি প্রেলেননানি আবনো ম্যাপ সালামই जों दातिनो जेने काउन्सिल जों गाबनो तबो बिल पास खालामनानै मुनि जों खाख्लायो अमचिनि कमिटमेन्ट मचिनि बुबागरनि कमिटमेन्ट सिनि टिप्रामथानि कमिटमेन्ट सिनि लिडार सिनि दफानि जत हमजागायाव थानजमथानि बर'नि कमिटमेन्ट जों सक्सेस खालामनायनि बागै अमया बिदि रमजा कापखौ मिथिगोन सेकेन्डखा दीर्घ बছর लेफ्टनि आमालो 100% रुस्टार एडिसिसि नि याव टिप्रासारनि बागै खाय मानि 100% रुस्टार हमजाखाय जे बरफ बांगोनि सेक्सन सुजुग सुबिदा मान एकाय स्टेटस जों सरकाराव बोसोर 31% मान ते बाकी के आंसर मान एडिसि को अमनो खेपाव दन थाखाय एडिसि खाजोंना जागो जों सरकार 31 जना मान ताय बाकी 69 जना न आंसर साइकेल मान अमनो एडिसि क्षमता फायनानि परेमनो अतिप्रा मथानि बुबागरनि दैफांबाय अतिप्रा मथाराव आसुमानि यागलो अमनो सबायै जे पार्सेंटेज दं माने दिनै जे बरफ बांमानि जोंनो साख्रि माननाय दिनै दिनै अबसिदान्त कैसा मोनहा ताई कैसा जोंटा मनुखा काबो एडिसि आमचे पुलिस लांनाय चिंति प्रसारनो 1200 जना साख्रि लांनाय गुमुदी अमा सिबाय जना डिस्ट्रिक्ट गो अंतत 120 বা 30 जना मानि मानु साख्रि सारा तिब्राता डिस्ट्रिक्ट 1200 बाकाकाय नमरो 120 जना বা 30 जना खलाय मान सिनि सिक्लेरो चाकरी माननाय आं बुबागरा सिंका सिनि पुलिस लांखिनि बेतनले बोसों मुइ मानो बुबागरा बसाव 20000 उन्ना को स्टार्टिंग 20000 मारिनाय बे कासिनो खुंसलिनाले बायके सलिनाबा
তারপরে কাই বন বিনি পিয়ে বিয়ে বাই 25-26,000 টাকা মান जों मनो सालामि दङ अमसिनिया ताबो kami amsa kubama school primary school edisini yago de tongmaibeni omorno जों बांला medium ताबो सोलिलियन थाका आनि नि जिनि नगना school kaisa जिलिमा हाता school अरब आस्ते जनसे मास्टर आस्ते जनसे छात्र फोरोंनाय 11 जन आखाव school बन्द होननानै बागै नोटिस निक्लाय थाका अमनो ताबो को खायका इंग्लिश medium जत्त एडिसि एलाकाव जत्त इंग्लिश medium खायनो निसिनि गभर्नमेंट घोषणा खायरिका कामिनि आमसानि लुगुरो उमसकन तंफ्रब जाका ओ कामला खायसानाय बुसाबो ताबो इंग्लिश medium फरिबायसिनाय नेबार खायसानाय बुसाबो इंग्लिश medium फरिबायसिनाय अमति खायै गोबां मान ताबो जोंनि गभर्नमेंट खायमानि फरेबो उनबो खायजा आइदिओ बांला अक्षर बाय जोंनि बक्स हैजागो किन्तु जों कोनो सिद्धांत लायासिनो ताबो एडिसि आमसायो एडिसि ऑफिस रगो ताबो रोमान स्क्रिप्ट बाय बयदरगास्त सिनानि चेंखा रोमान स्क्रिप्ट बाय विभिन्न जिनि बेनार सिनानि सुरकाय सरकारि ऑफिस मबो कायसा मानि दं ताबो जामनि बागै निनि कलमतै निनि खानचानि मारि बाय निनि फान बाय जतनि फान बाय जों खोथाबै जिरखमनि बागै जिनि हा जिनि शासन अकपनो सफुंनानि बागै सक्सेस खालामनायनि बागै जों दिनै अम खालामखान्था अम उमाशंकरनि फानबिया अम मानवनि फायनो अम सुरनदेव बर्मानि फायनो रन्जित देवनि फायनो निनि आनि जिनि जत्तनि अतिफोरासो असमनि फानबाय जों दिनै अन खालामखान्था मन जिनि कनफर्मानि मन जों थादोंमोन जों मा वानसंनाय जिनि थिनांगर थानाय आं साब्रुमन आं ऑब्जर्वर होखानायखा जिनि दिफासार मुरा कान्थालि नरमा थांजाबाय थाबो जितेन चौधरी ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर फरेस्ट मिनिस्टर तंफ्रु बिनि कलासरा खालि पैसा आबो आगे खालि पैसा तंमाने आबो कलासरा आंनि थांका ओ बिनि निजिनि कामिनो जाय आगे एडिसि तंमाना कलासरा र आबनो जेनेरेल खालायै ता वानसा फटक खायदिका वानसा पलेनि से बिनि नगाना खायदिका से मनो बंगुल लामा सिरासुरि लामानि काथालसुरि तिफरासा आमसाय आबनो जेनेरेल खायदिका न मर बिश्राम बंदागे एडिसि तंमाने अबनो जेनेरेल खायदिका मते खायसे गई तंमाने जों मनबो ताइसे एडिसि मातुब्लायनाय नांखा अपनि बागै जों सबा मा खालायनाय खैफोर मा खिलायलायनाय जों मने याखेरे दिगाय जिनि हाना निनि बुसा निनि बुसु न बबनो खुंगै कलांनाय सैया जोंनि सिका सु आनिसा मनिनि हा न बनो बसापन बागनो बागै कलांनाय आदा कानिफोर बगनो बागै कलांनाय अमसे जों मा वासुनाय आबनि बागैनो जों सुदु न खुंसा मानानि खिदाय न खुंसा मानानि खोदों मथानि मानानि अमन आंदोलन खायचुगिया दाबो जिनि खिनान मसे जिनि बुसाबुतै रंनो हा कालांगै थानानि अकमनो जों मा वासुनाय जाहाथे के असंसार बाय निनि बुसा निनि बुसु बर असंसार बाय मोसांगै चातिया हायकायै बय हायदों गोरोंगै बरम तैयै अ हास्तेव बिनि हाव बिना जायमा हाव ओ बाहायके तंगै मानो अमसे जों स्लामै मा खालाम थानाय अबनि बागै जिनि जबा जों बर मा खुंसा खिदाय न मानानि बागैया नरना गायसा चिकन साना सायखनानै जिनि एक मासनि जिनि सरकार 6 कोटी टाका न गुरि रंनो खोथों दिनानि बागै ओ एडमिनिस्ट्रेटर एक बছर बाजेट खालायया 2 कोटी 40 लक्षनि से खोथों पाइजागौ 3 कोटी 60 लक्ष टाका गायक मुखा चाइखिनिका मिया इनक्वायरि खालायनानै तदন্ত कमिटि गठन खालायजाका कम 3 कोटी 60 लक्ष टाका खोथों बाबु खुंबो दावनो कोन जुनाल थांजाग इलेक्शन नि आगे बागै आबनो भोट नानानि बागै खालायनानै अमथै खालायै गोबांना आबो तदন্ত कमिटि खालायजानाय आबुनि बागैनो जों आंनो साननानै मुसुंगौ जिनि पार्टी आसायनानै गोटार जों 5 तारिख फेब्रुवारि मालचन निवासि घोषणा खायो जों समयबो मालिया जरा कमनि बिसिङाव 10-15 दिन जों प्रचार खालायनानै सुजुग मोनखा आबुनि बिसिङाव नरक जतना हामदांनायनि बागै बबागारनि फरानो यामरो बियासागै जों थानचांगै थिम बत थिम लायै कलमतै खिकलायै नक सकजागै फान बाक्साकै थिम लायनायनि बागैनो जों सरकारखौ बिमानहा नरक किसान नासिंदि जिनि सरकार तमो खलाय जों जे नरनो कमिटमेन्ट खायमानि जिनि बबागारनो जे नो कम्प्रोमाइजिं सामानि हम जों फुलफिल खालायमान
नरनायि तंदि आं सावो जे बुसकांनि जे चबा मते को कराखनाय तेबो फानुनाय तामनि बागै तिनि आईएनपीटी चिन्ताको चिनिरो चिन्ताको उमाशंकर बुसामानि बायएनपीटी को समानि बतिनि आईएनपीटी करिका तिनि किफ्रामा बायजा वो सिगां चिनि गरम गोनां बिकेरा बक्सनरो चिनि गरम गोनां जगदीश दासनरो जत्तन प्राय जत फाइ तिनि पीपीएफ नि तिनि जॉइनिंग नि दिखा आगामी दिन तेबो गोबां माने तिनि आईपीएफ नि फाइनाल बागै दङ तार माने जों तिप्रा सार खानचा खुंगय चिनो हान किरो माने बागै जों ताबो साननानै नायनांगौ आयरलेन्ड 100 বছরनि পরে বনি হাত কিरो मानो खानचाखै चबा खालामनायनि बागै इस्तिमुर आं जेनेबा 1997 सनाव थांख्रो बायरान्दाव सिदि र खालै थंजाव 600 जानासै बुंनि सिलायरांनाय पेटवाते दुआरमय AK47 रखै अबरतिनि हात किरो माका 150 বছরनि পরেও ইন্ডিয়া স্বাধীন মানে 200 বছর খা 200 বছর লড়াই থাই হাত কিरो माका बुबागान पिथुमबाय निनि फान आनि फान चिनि जतनि फान तिप्रासानि फान बाय जों जुदि चबा खालायखाय अ हाबो साबसे सिरो गै माननाय अ दफान बियाव